लोगोफोर गुड मर्निं आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय सनाफोर मा होनो फिसाजोखौ आङो बिमानै मोनाव आलासि जानो दोनलांनो नागिरदों लोगोफोर मा होनो मैया आरो आं ब्लग बानायदोंलै जब साये तो सुंदर मा बोलते थेंक यू तारिफ किया है मैं बुङासैलै उन्दैया बावलायलांबायसो आंहा गेजेराव रायलाय हरनानै रिसार्ज बिदों आरो फिसाजोआ सासेया थाङा उन्दैयासो माबानानै फैसै आं बिमानैयाबो मैया थांदो होननानै बुंलांबाय ओमफ्राय दा पास जानायजों जाबजों एकदम मानिला दोनलांथारनांसिगौनो दोनलांसै आङो ओमफ्राय नै आं माबाखौ हमसै नैबे सान्दुं गोसायाव एसे माबा जायो नालाय आंहा मेगना बेखौनो हमनानै थांसै बे ससमा गुफुरा सान्दुंखौनो नुसारजोबो नालाय ओमफ्राय सान्दुंखौ नायनो हाया हाया जादों मेगना एसे प्रब्लेम जादों ओंखायनो गोसोम ससमा खाले हमबाय आं सनाफोर थांसै होनबा दे टावारथ' नांखाया जोंनि बे आइमोननाव बिराद जायगायानो माबासो मा नांगौ टावार अरै जायगासो आरो बे नै लोगोफोर बिदानियाव मानसिफ्रानो दंना गैयाथाय लाने आइ लाने फैयो जोंना सनाया बोरै फैयो फैबाय सना आबैयालाय औ आबैया बोरै आंनिसोनो अबा बैयाव थांखो फैदो आंनि सना फैदो आंनियानो बिदिनो गग' दाउ ए फैयो आनै उन्दैबो फैगोन ए दादाबो फैगोन दादाबो फैगोन सना दाख्लैनो फैदों दादा फैबाय ए दादा फैबाय सना मा ओंख्रि संदोंमोन ए खारै होबाय आं गुरा सुवाखै मा हो सुलायनो बै जगा लाबो सुलाय सुनो थिनदों दाउ एवखांबाय नै लोगोफोर दाउला ओमफ्राय अदाबावसो संदों नै बेसर एवगासिनो दं दाउ एवनायावनो सारायखौ मानजियासै थावबो होआखै ओरैनो मोनखांजोब्बाय लोगोफोर जानांसिगौल' दाउखौबो आंसो एवदों बाजैया गोदानानै होबाय नै बिराद सान्दुं दै लोगोफोर ओरैबायदि सान्दुंजोंनो माबा जालायलायबाय जाहाबजोब्बाय खावलायफ्रा आरो आलौ हाबलायनायसो सान्दुंथार ओरैहायनि रुमाबो ओरैबायदि गरम नैबाव थान्दा नैबे गोदान बानायनायाव थान्दा बार लुबैदों सनाफोर नैबाव थान्दा टाइल्स होगोन खोमानि गाहायाव खुथ्रु खाथ्रा तेजपात बिलाइ दं तेजपात बिलाइखौ आइमोननिफ्रायसो लांबाय थायो आङो तेजपात बिलाइ नै लोगोफोर तेजपात ओमफ्राय नैबे थाइजौआ जोंना बाबा गायनानै गालांनायमोन लिसुआबो जोंना बाबाया प्रेसार स्ट्रकजों थैदोंना आफाया थाव बाथाव गय बागाना माबाथारबाय मालाय बोसोराव बोसोर बागान होनो मोनो आदामोननिया जेरैथिंबो गय बागानल' ओरै साहाथिंजायबो आरो ओरैबो साहाथिं गय बागानजोब थान्दिरि फिसा फरायनायाव मोनो फिसाजोआ दा सासे गुवाहाटियाव दंहैयोना डक्टर लाइन फरायनो होननानै एन्ट्रेन्स होनो माबा कर्स लाहैगासिनो दं ओरैबो नै गय ओरैबो गय आरो ओरै साहाथिंजायबो 3 बिगासो दं गय बागानजोब बेजोंसो एसे बेलाय ओरैजायबो अबाय थांदों नों मा बुस्थु जामिलाया आं लोंलाथ' गारबाय
आंखौ लोंगोन साननानै लायदों बेस्रा माने आं गारबाय बोसोरसे जाबाय जाम्बा गोबावथारसै आङो बोसोरसे जानोसै ओरैनोबाबो दैलिग लोंखायामोन आं मालाबा गोबाव बिबाजैफोरजों बिजावजालिफोरजों लोगो मोनबासो लोंखायोमोन आंखौ लोंगोन साननानै नागिरना लायदोंमोन सिबाय आवगायाव लोङोमोन ना आं एसे अबहायबा गोमो नागिरलायनानै लायदों बेस्रा आंहा जौ बिदैखौ लोंनो रोङा जायखिया जौखौनो लोंनो रोङा आङो अयबास गैयामोन ना माने गोदै मोनबाथाय गेलासफा गाहाम लोंनानै लोंनायाव लोंसै खिन्थु उनावसो जायो आरो काहानिया खर'आ थिखोनो हाया सौखिखौ फिदिंनानै गोजौआव थिखोनाय बायदि मोनो खस्थ' मोनो आरो फार्स्टआवथ' जुस बायदि गोथाव मोनना लोंसोनोसै जाला ओंखायनो जौखौनो गारबाय आङो बेफोर अयबासबो गैखाया आरो जोंहा ओंखाम जाखांबायना लानि ओंखाम जाखांबाय जोंहा नै बारावसो बिसिनायाव उन्दुनो हाया गरम ओरैहाय बार नांदों लानिजों आंजों दङ जोंहा आंनि लानिजों आंजों दङ ना सोनाना गरमहाय दसे सान्दुं रुइहोनानै थांसै लोगोफोर बिराद सान्दुं गोसा माबाया खावलायफ्रानो आलौजोबलायलायनायसो सान्दुं गोसाथार मेवो सना मेवो आंना सनाया मेवो टिप गथ' टिप आनै दावराव आइमोननिफ्राय न'आव सफैफिनबाय लोगोफोर सान्दुं गोसाजोंनो मारैबा जाजोबलायबाय खामब्रें खुमब्रें जाजोबलायबाय आरो एकदम सान्दुङा ओरै जोंनि आइमोननिफ्राय फैयोबा एकदम मोखाङाव नांसारथारो आरो ओमफ्राय मोखांखौनो फुरलि फुरथि मोनजोबलायथारबाय आरो एकदम रानस्रावस्रावनो आखाइफ्राथ' दा बुंसै बे आखाइया सब समाय गोसोमैनो थाबाय थाखायो आंना मानो होनबा आं गस्ला आखाइ गोलाव गाना फिसा फिसौ दोनलांनायाव बे गस्ला हाफजोंनो सोलियो नालाय बे फुरा स्कुलाव दोनलांनायाव खामथाबजोबो ओमफ्राय खामथाबदों दा फुरनो रोंला एखे बे ब्लेकैनो थाखाबाय आरो गोदोना आलदा आथिं आलदा उदै आलदा जाला जोबनानै थाजोब्बाय कालारानो बेलेगसै आरो